खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ आसाम सोरखारा बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसंनो गनायथि होबाय। गवालपारा जिल्ला बर' बारदला हिराथि मायथाइयारि जथुम्मा खुंदों। हजायाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारदों। दिल्लीयाव हान्थु खेरायग्रा आन्चलिक गोहोआ असमिया हारिनि थाखाय जेबो साननो हाया। आइके संबिजितआ हाथियार गथायसिगोन। बिजनीआव ड्राग्स फालांगिरि हमदों। जम्मू एन्ड काश्मीराव सानै उदखारिखौ हमदों। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया जामशेदपुर FCआ देरहानो हादों। मुंदांखा मिउजिशियान सन्तोष आनन्दखौ नेहा कक्करआ मदद खालामदों। दानिया आबुं रादाब। आसामखौ गाहामै खुंनायनि थाखाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज थानाय बादिनो BTCखौ गाहामै खुंफुंनो थाखाय बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसंनो थांखि आजावना लाबाय आसाम सोरखारा। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि दैदेननायाव मैया गुवाहाटी नोगोरमानि ब्रह्मपुत्र रायजोआरि आलासि जिरायसालि नौमायाव जथुमनाय केबिनेट जथुमाव बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज एबा बड'लेण्ड खुंथाय मावख'गिरिफोरनि जौमा फरायसालि गायसंनायनि थांखिखौ आजावनानै लानाय जायो। बेजों लोगोसेनो बड'लेण्डनि थाखाय आलादा जौगाखां बिफान सोरजिनो थाखायबो मैयानि केबिनेट जथुमाव थांखि लानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थाखानाय हाजोआरि जौगाखां बिफाना सिगांनि बादिनो थागोन। नाथाय दानिफ्राय 6 शेड्युल ओनसोलनि जौगाखांनि थाखाय हाजोआरि आरो हायेनारि आलादा आलादा मोननै बिफान थासिगोन। मख'नो गोनांदि मैया जालांनाय केबिनेट जथुमाव बड'लेण्डनि गाहाय बिथांखिजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय माखासे गोदान बिथांखिफोरखौबो लानाय जादों। गवालपारा जिल्लानि बर'फोरनि रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ, धोरोम, हारिमु आरो राजखान्थि बिथिंखौ लानानै गवालपारा जिल्लायाव गोख्रोङै खामानि मावबोनाय गवालपारा जिल्ला बर' बारदल आफादा थांनाय 19 फेब्रुवारिनिफ्राय 22 फेब्रुवारिसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दारदरंगिरि मेट खालथफा फोथाराव हिराथि मायथाइयारि जथुम्मा खुंदों। दिनै नैथि साननि हाबाफारिया बारदल आफाद आरो मेट आफादनि फिरफिला बिरहोनायजों जागायजेनो। बेलासे 1 रिंगानिफ्राय बर' बारदल आफादनि आफादगिरि अनन्त कुमार बर'नि आफाद दैदेननायाव खुंनाय बारदल आफादनि गेवलां मेलाव बर' बारदल आफादनि खुगा लाइसि बर' बारदल थामथि बिसानखौ बेखेवनानै होयो बारग' आफादगिरि यतीन खाख्लारिया। गेवलां मेलनि गेजेरजों बारग' आफादगिरि नेहाथारिफोरखौबो मान बावो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय P. नार्जारिया। बे हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रबिन बर' आरो जिल्ला परिषदनि मेम्बार प्रहलाद बसुमतारिया। गवालपारानिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। हजायाव दिनै मोनसे मुगैथाव आरो सोंखारिथावना जाथाय जालांदों। थांनाय हराव हजायनि बारहला गामियाव जादों बे मुगैथाव जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय हराव बारहला गामियाव सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ लांसुनियाया जिनाहारि खालामनानै बुथारना गालांदों। दिनै फुङाव हिन्जावसानि गोथै सह'खौ लांदां फोथार गेजेराव बोखांनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। रिपर्टनि बादिब्ला लांसुनियानि आखाइयाव गोग्लैना जिउ गोमानाय उन्दै हिन्जावसाया थांनाय हराव बिमायनि जुलिनि हाबाफारियाव फैदोंमोन। नाथाय जुलिनि हाबाफारियाव रंजाफुनायनि गेजेरावनो सासे लांसुनियाया हिन्जावसाखौ फोथाराव दैखांना लाङो आरो जिनाहारि खालामनानै बुथारना गालाङो। जायगानि सुबुंफोरा खौरां हरनाय बादियै दिनै फुङाव पुलिसआ हिन्जावसानि सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो बे मुगैथाव जाथायजों लोब्बा थानायनि सन्देह खालामना बरहला गामिनिनो जयप्रकाश एबा मुन्ना हालुवा मुंनि सुबुंखौ एरेस्ट खालामो आरो जेरा खालामना जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि हजायाव 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथाया दिनै ओनसोलजों लोगोसे रायजोनाङै दुंहाव थासारि सोमजिहोदों। दिल्लीनि सेराव हान्थु खेरायग्रा आन्चलिक गोहो आरो दोलोफोरा असमिया हारि रैखाथि आरो गाहामनि थाखाय जेबो साननो हाया होननानै बुंदों आसुनि आफादगिरि दीपंकर कुमार नाथआ।
आसुनि आफादगिरि दिपांकर कुमार नाथआ असम गण परिषदखौनो दि थांखिना बुंदों बेखौ रोखायै हमदां हायो। आसुनि आफादगिरिया बुंबावदों दि मुंख्लंफोरनि थैनि बेसेन होनो रोङि 42 लाख हिन्दु बांलादेशीफोरखौ आसामाव दोननायनि थाखाय रायजो सभायाव भट होग्रा असम गण परिषदआ आसुखौ सावरायनाया आसुनि थाखाय मोजांनिसो इसारा। मानोना हारिनि हेंथा होग्राफोरनि थाखाय आसुआ अरायबो सुथुर। बबेखानि आसामनि राव हारिमुखौ सिलिंखार खालामनो आरो फोजोबस्रांनो नाजाग्रा राजखान्थि दोलोखौ नेवसिनो थाखायबो दिपांकर कुमार नाथआ आसामनि रायजो राजाफोरखौ खावलायो आरो सिगां समफोराव गासैबो राजखान्थि दोलोफोरानो असमिया हारिखौ थगायबोदोंबोल' होननानैबो गोख्रों अजद होदों। एनडिपिएसनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि पिडिचिकेनि चिफ एबा गाहाय आइके संबिजितआ हाथियार लाना सोमावसारनायखौ नागारनानै गुबै लामायाव फैसिगोन। फैगौ 22 फेब्रुआरि खालि आइके संबिजितआ हाथियार गथायसिगोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि सिगाङाव आइके संबिजितआ हाथियार गथायगोन। रिपर्ट बादियै पिपुल्स डेम'क्रेटिक काउन्सिल अफ कार्बि लंग्रि सुंद'यै पिडिचिके नि चिफ आइके संबिजितआ बे समाव कार्बि आंलं जिल्लानि सदर दिफुआव दं आरो फैगौ 22 फेब्रुआरि खालि नखर मन्त्रि अमित शाहआ कार्बि आंलं दावबायफैनाय समाव हाथियार गथायगोन। बबेखानि पिडिचिके जों लोगोसे गुबुन मोन 6 थिउरिया आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोराबो 22 फेब्रुआरि खालि अमित शाहनि सिगाङाव हाथियार गथायनायनि बाथ्रा मख'नो गोनांदि थिउरिया आइके संबिजितआ गिबियाव कार्बि आंलंनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम रंहांजों लोगोसे सावरायदोंमोन आरो तुलिराम रंहांआनो बे गोजोन सावरायनायनि मेडिएटर महरै खामानि मावदों। बेखौबो मख'नो गोनांदि फैगौ 22 फेब्रुआरि खालि आफादनि गासैबो सोद्रोमायानो हाथियार गथायसिगोनआ थि जानायनि उनाव पिडिचिकेआ मैयानिफ्राय दावहा दोनथ'बाय होननानै फोसावदों। ड्राग्सनि हेंथायै लान्थ्रि अपारेसन खालामनाय चिरां पुलिसआ थांनाय हराव फिन खनसेबाव जाफुंसार अपारेसन खालामदों। थांनाय हराव चिरां पुलिसआ सिग्रोमनानै सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबांथार बिबांनि ड्राग्स हमनो हायो। नाथाय गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखोमालांनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बङाइगाव जिल्ला मानिकपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय पश्चिम गेरुवाकाबारि गामिनि थागिबि आबु बकर सिद्दिक होननानै सिनायथिनो हादों। बेनि बागै पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला चिरांनि एडिसनेल एसपिनि दैदेननायाव बिजनी थानानि पुलिसआ अपारेसन खालामनानै निसा गोनां साइक'ट्रपिक साबस्टेन्स डिलिभार खालामनो नाजानाय समावनो आबु बकर सिद्दिकखौ हमनो हायो। बबेखानि बकर सिद्दिकजों लोगोसे मोन 52 प्लास्टिक कन्टेनार साइक'ट्रपिक साबस्टेन्स, मोन 93 खालि प्लास्टिक कन्टेनार, थरथाम साबोननि खालि पेकेट, गं 41 लाइटार, गंथाम मबाइल फनखौ पुलिसआ बोखांनो हायो। जम्मु एन्ड काश्मीरनि बन्दिप'रा जिल्लानि सानै उदखारिखौ हमनो हानायनि जाहोनाव गिदिरथार खैफोदनिफ्राय रैखाथि मोननो हादों। मोनथिनाय बादिब्ला बन्दिप'रा जिल्लानि हमजानाय सानै उदखारिफोरनि मुङा आबिद वाजा आरो बाशिर आहमेद गजेर। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बै हमजानाय सानै उदखारिफोरा लश्कर-इ-तयबानिमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैबो उदखारिफोरनो थानो थाखाय जायगा होयोमोन। बेजों लोगोसे हाथियार दैथायनाय आरो बायदि गोबांथार खामानिफोराव गोख्रोङै आखाइ होबोदोंमोन। मख'नो गोनांदि रैखाथि बिफानआ मोनसे स्रेड सुलुंखौ बिथा खालामनानै पापासन बन्दिप'रा दालांनि साखाथियाव थानाय मोनसे चेक पइन्टआव सिग्रोमनायाव बिसोर सानैखौ हमनो हादोंमोन। मोनथिनाय जायोदि बिसोर सानैखौ हमनो हानायजों लोगोसे थरनै ग्रेनेड आरो उदखारिफोरनि गोबांथार मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादों होननानै मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मैयानि समावबो उदखारिफोरा ग्रेनेडजों गाग्लोबनो थाखाय दैथायहरनाय जादोंमोन बन्दिप'रानिनो आबिद वाजा आरो बाशिर आहमेद गजेरखौ। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलआव मैया जामशेदपुर एफसि आरो मुम्बाइ सिटी एफसि बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव जामशेदपुर एफसिआ मुम्बाइ सिटी एफसिखौ गल 2 सोनो हादोंमोन। नाथाय मुम्बाइ सिटी एफसिआ जामशेदपुर एफसिखौ गरसेबो सोनो हायाखैमोन। जाहोनाव मैयानि इन्डियान सुपार लिग आइएसएलआव जानाय गेलेनायाव जामशेदपुर एफसिआ मुम्बाइ सिटी एफसिखौ गल 2 सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादोंमोन।
मोनथिनाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोन। अब्लाबो मुम्बाइ सिटी एफसीआ गलसेबो बल सोनो हायैनि जाहोनाव मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISLआव दिनै बेंगालुरु एफसी आरो ग'वा एफसी बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जादों। बेजों लोगोसे केरेला ब्लास्टार एफसी आरो चेन्नाइन एफसी बे मोननै हानजानि गेलेनायाबो जागोन। मोनथिनाय बादिब्ला बै मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिहोखाबावनाय जायोदि गाबोननि मोनाबिलि समाव हायद्राबाद एफसी आरो एटिके महन बागान एफसी बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया जागोन। मुंदांखा मिउजिशियान सन्तोष आनन्दखौ बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि नेहा काक्करआ मदद खालामदों। बेनि थाखाय गोबांसायानो नेहा काक्करखौ बाख्नायनो राव नागिरनानै मोनाखै। मोनथिनाय जायोदि मिउजिक डाइरेक्टर प्यारेलालजों लोगोसे मुंदांखा मिउजिशियान सन्तोष आनन्दआ इन्डियान आइडलआव बावैसो समाव फैदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मुंदांखा मिउजिशियान सन्तोष आनन्दआ गावनि रांखान्थि हालोदनि लोरबांथि आरो गोबांथार जेंनाजों जुजिनांनायखौ फोरमायदोंमोन। जाहोनाव आनन्दनि बुंनाय रावा नेहा काक्करनि बिखायाव गाबनांनायनि दाहा लाबोनानै होफैदोंमोन आरो बियो गोबांथार दुखु फोरमायदोंमोन। बेजों लोगोसे काक्करआ गावनि फारसेनिफ्राय मुंदांखा मिउजिशियान सन्तोष आनन्दनो 5 लाख रां दान होनो फोसावो। बेजों लोगोसे भारतीय एन्टारटेनमेन्ट मुलुगनावबो सन्तोष आनन्दनो माखासे हाबाफोर होनो थाखायबो आरज गाबो। मख'नो गोनांदि नेहा काक्करआ मुंदांखा देंखोगिरिजों लोगोसे बियो सासे सुबुं अनसायगिरिबो। बुंनो थाङोब्ला नेहा काक्करआ दि बेसेबां गोसो गुवार बेखौ इन्डियान आइडलनि जौसाङावनो नुनो मोनबोनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय बोसोरनि दिसेम्बर दानावसो शान्ताबाई पावार उर्फे वारियर आजिनो 1 लाख दान होनाय जादोंमोन मुंदांखा देंखोगिरि नेहा काक्करआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।